हिसाबै गावनि हौवाखौ खुलुमग्रा गैया। दा दाख्लैबावै गरेस्वरखैजा थांनानै सोंदोंमोन आङो देनाय आइजो नोंथांमोना बैसागआव गावबा गावनि हौवाखौ साबैसे खुलुमखो होननानै सोंबाय। सासे बुरैयाथ' बया रागा जोंनो गारबायलै थाद लेवरा मानो खुलुमनांगौ नांगौ बे हौवाफोरखौलाय जाबाय बेन्जार रागा जोंदों आंसो रागा जोंहरदों। सानफ्रामबो जौ लोंनानै फेनानै थाबाय थायो, फैसा थाखा गैया, जौ लोंनानै थाबाय थायो, मोनामब्रुम मोनामब्रा बेफोरबायदि हौवाखौ खुलुमनोसै। दा बिनिफ्राय बुजिनो हायो हौवाफ्रा मा बुजिखो। हौवाफ्राबो एसे बुजिनांगोन। नों सानफ्रामबो जौ लोंनानै थाबाय थायोब्ला, थाखा फैसा आरजियाब्ला, सानफ्रामबो जुदि जौ लोंनानै थाबाय थायोब्ला सोर फाग्ला हिनजावालाय नोंखौलाय खुलुमनो? खुलुमजानोबो एसे हौवाफ्रा मोजां जानांगोन ना जानाङा? हिनजावफोरखौल' खुलुमजानो लुगैबा माबोरै जानो? दा जियानो जा रायजो नोंथांमोन, आं बेखायनो खावलायगोन, बेयाव थानाय आइजोफोरखौ खावलायगोन, दिनै जोंनि गेजेराव गोबां आइजोफोराल' नङाथोन, हौवाफोराबो आइजोखौल' बुंबाय थानाय जानाय नङा। आइजोआबो जादों, हौवाफ्राबो जादों। दा दिनै जों नुदों गासै बेसादखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय। माइरं रेसन कार्डबाबो हिनजावफोरनो होबाय। मामोनलाय आरो न' मोननांगौब्लाबो हिनजावफोरानो मोनो, अरुनदय मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो, साइकेल मोननांगौबाबो हिनजावफोरानो मोनो, गासिखौबो हिनजावफोरानो मोनो। दा मोननायनि उनावनो हिनजावफोरा खर' गिदिर जाजोब्बाय। बेनिफ्राय बै अफिसाव थांनाय समाव माब्लाबा आधार कार्ड नांगौ, भटार कार्ड नांगौ, बिखौ हैनो थांनायावनो सोरबा साफा खखाबाव दारि गोनां हिनजावफ्रा बांसिन खखाबाव दारि गोनां थाबाथाय मानो एसे मोजां मोनो। खखाबाव दारि गोनां थाबाथाय मोजां मोनग्रा हिनजावफोरा साबेसे दं? दा थिखांनाय नङा र' लाजिगोन ना। मानो एसेबां मोजां मोनथाय खखाबाव दा आंनाव गैया। दा खखाबाव दारि गोनां लोगो मोनबाय, फैसा गोनां लोगो मोनबाय, गावनि हौवाखौ मोनामब्रुम दाना गावनि हौवाखौ गारनानै बेलेगजों लाइन मारिग्रा जाबाय। दा बेखायनो बेयावबो एसे लस जादों। साफ्रोमबो बुङाखै, रुपुयाव एसे खम खोमा, गैथारा खोमा ना? दङना? जानो होनाङा, खमावनो एसे बुद्रुखा। हौवाफोरखौबो बुद्रुखा बुटेन मोनखो। माव दंलै मानसिया बुटेना? बुटेनल' होदै, बेलेगनो होआबाबो लाथोयो लायोबा। ओमफ्राय जा सासे दंमोन बै खराइबारिनि सासे दंमोनलै, जा एक्टर केसर, फैदोंना मानसिया? डेन्जार एक्टरबो नोंथांमोनाथ' मिथिया, एक्टरसोमोन इयो, जोंनि बहुद सिगां एक्टर। आरो लायोबा बिबो लाथो, चेयारमेन जायोबा बिनो जाथो। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। समा गोबां जाबाय, मेथाइ खनग्रा गोबां दंबावो। आसा खालामगोन दिनै नोंथांमोना नैबे बाथौ फोरबोखौ जेरैबायदि ग्रोम ग्रोम खुंदों। जों दिनै बर'नि धोरोम हिसाबै जों गावनि धोरोमखौ फुजिनो सोलोंनांसिगोन। दिनै जोंनि आथिखालनि सेंग्रा सिख्लाफ्रा गाननाय जोमनायखौथ' आं बुंला, मन्दिराव हाबनो बाग्रा जाबाय। जाय मानसिया खर' गंलायनो हाया, बे मानसिया जेब्लाबो मालायनि बाथ्रा लानो बायो, मालायनि बोसोन लानो बायो। दा बेखायनो जोंनि फिसाफोरखौ, गावनि गथ' गथायफोरखौ खनसेबाबो खर' गंलायनो हानांगोन। मन्दिरनि सिङाव खर' गंलायनो हायोब्ला बिमा बिफानि खर' सिङाव गंलायगोन। जाय मानसिया खर' गंलायनो हागोन, बे मानसिनि गोसोआ गुरै जागोन, जेब्लाबो गाज्रि खामानि मावनो हानाय नङा। दिनै नोंथांमोना मिथिगौ, नोंथांमोना साननो हागौ, जायफोरा मेथाइ खनो, जायफोरा मोसायो, जायफोरा आर्टिस्ट,
बिथांमोना दिनै माब्लाबाबो ड्राग्स जाया ड्राग्स जानाय खोनादों मेथाइ खनग्रा सल' खनग्रा दामग्रा देग्रा मोसाग्रा बिसोर माब्लाबाबो ड्राग्स जाया मानो जाया सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने मेथाइ खननो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो दल दामनो हाला सासे मानसिया ड्राग्स जाबाय माने बियो एक्टिं खालामनो हाला दा बेखायनो आर्टिस्टफोरा माब्लाबाबो ड्राग्स जाया नाथाय जायफोरा मोसानायावबो गैया मुसुरनायावबो गैया दामनाय देनायावबो गैया बिसोरसो दिनै ड्राग्स जायै जायै मा दं फाग्ला जाबाय दङ सासेल' गथ' फाग्ला जाबाय दङ दा बेखायनो जोङो बिनिफ्रायबो होबथानो थाखाय जोङो गावनि खुदियाफोरखौ कालचाराव लाबोनांगौ दिनै बेयावनो मोनसे मा दङ मिउजिक स्कुल दङ मा नाम मिउजिक स्कुल नामा पुर्निमा मुङाव बेयाव मिउजिक स्कुल दङ बेयाव नोंथांमोना मा खालामनाय मेथाइ दामनाय मेथाइ खननाय मोसानाय मुसुरनाय बेयाव लाबोनानै गावबा गावनि खुदियाखौ बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा साबैसा लाबोयो बेयाव आखाइ थिखांनाय गैया दाना जों बेयाव हरनो बायो मानो हरनो बायो सिनेमायाव थाङोबाथाय गाज्रि जायो सिनेमायाव थांबाथाय गोसोथोलायनाय जायो सिनेमायाव थांबाथाय गोसोथोलायनाय जायो आखल आखुफोरा गाज्रि जायो नाथाय नङा रायजो नोंथांमोन दाना नोंथांमोना नाय बुटेन मोना मास्टारानो नङा बिसोर कालचारानो नङा बुटेनाबो माथो सानै लायो आरो मास्टारफोर दङ साख्रियालाफोर दङ माहाजोन दं थिखादारफोर दं बिसोरबो माथो सानै लागिबाय थानो नागिरो नाथाय कालचारया बयजोंबो सिनायजानाय नालाय बिथांमोनखौ थाबनो मिथियो बे आलादा बाथ्रा दा बेखायनो जोङो दिनै हारिमु लाइनजोंबो हरनो हानां नाजानांसिगौ दिनै नोंथांमोना मिथिगौ नैबेयाव दा करुना राभा फैगोन बे करुना राभाया नोंथांमोननि बे रुपबुइनिफ्राय बेसे लांगोन दायो 80,000 लांगोन 80,000 लांगोन करुना राभाया दाना बे 80,000खौ जुदि नोंथांमोननि जायगायावनो मेथाइ खनग्रा थानायमोनब्ला मोजां मानसि थानायमोनबा जायगायावनो थागौना थायामोन दा आं बेयाव फैदों नोंथांमोननिफ्राय बेसे लांगोन 50,000 लांगोन आं दायोनिफ्राय 50,000 मैया दाब्ला फैदोंमोन दाब्लाया बेसे लांखो 50,000 लांबाय दा नोंथांमोना गावबा गाव खांलायदो माबादो मालायनिसो हरबाय दं बेखायनो बेयाव खस्थ' खालामनानै जोंहा लासित दादाया मिउजिक स्कुल खुलिदों बेयाव गावबा गावनि खुदियाखौ मेथाइ खननाय हो मोसानायाव हो बिनि गोसोआ जोबोद मोजां जागोन माब्लाबाबो गाज्रि जाया नोंथांमोना गाज्रि साननो हागौ मानो होनबा मोजां मोनलायनाय माबानाया बे मानसिनिनो आखुखा बियो कालचाराव थाबाबो थागोन मास्टार जाबाबो थागोन साख्रियाल मावबाबो थागोन बियो मानसिनि आखल बेखौ जों होबथानो हाया दा बेखायनो आं खावलायगोन बेयाव थानाय बिमा बिफाफ्रा गावनि खुदियाफोरखौ मिउजिक स्कुलाव होथों मिउजिक स्कुलाव होनानै जेब्ला मानसिया हाई सेकेन्डारि पास जागोन हाई सेकेन्डारि पास जानाय लोगो लोगो क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स कलेज दं बेयाव सावगारि आखिनायनि मोसानायनि मुसुखा दाननायनि फाइन आर्ट्स कलेजाव नोंथांमोना फरायहो स्कलारशिप मोजां मोनो बेयाव बोसोरथाम बोसोरब्रै फरायदो हाई स्कुलनि मास्टार जाबायदो मोसानायनि मेथाइ दामनाय मेथाइनि मुसुखा दाननायनि दा बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना खालि मेथाइ खननाय बेफोरखौ रंजानायल' साननाङा दिनै नैबे फोरबो जादों बेयाव दामग्रा देग्रा दङ दामग्रा देग्राफ्रा दा सासेयाव बेसेबां लांगोन बिथांमोना 5,000 लांगोन बिथांमोना सानसेबो जिरायनो मोना सानफ्रोमबो प्रग्राम सानसेयाव जुदि 5,000 मोनोबा बेसेबां मोनगोन मा लस दं बिथांमोनाबोथ' फिसिनो हागोन ना बा फिसिबायानो दङ सोरनिबा बार्थडेआवबो प्रग्राम जायो बेयावबो मोनो दा नैफोरबायदि प्रग्राम खुंबाय थानाय माने जोंनि आर्टिस्टफोरनि फैसा फैबाय थानाय दा बेखायनो आं खावलायगोन जोंनि सावथुन मुलुगखौ बा हारिमुनि मानसिफोरखौ नोंथांमोना गाज्रि नोजोरजों नायनाङा हारिमुनि मानसिफ्रा जेब्लाबो मोजां बाथ्राखौनो सानो हारिमुनि मानसिफोरनि गेजेराव गोबां गोरों दङ दा नोंथांमोना नायनो हागौ सुलेखा मेदामा सासे प्राइमारिनि फोरोंगिरि मानसिफोरखौ नोंथांमोना हारिमुआव थाङोब्ला गाज्रि जायो बेखौ साननाङा हारिमुनि मानसिफोराबो मोजां दङ दा जियानो जाबाय नोंथांमोन दिनै नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जिरायबाय आंखौ बेसिम लाबोनानै
नोंथांमोनजों नुज्लायहोनायनि थाखाय खाबु होनायनि थाखाय बे खुंफुं आफादनो साबायखर बावनाय जाहैबाय। ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जोबनायाव खावलायबावगोन, फैगौ बोसोराव आं फैबावगोन, नाथाय बे फैनाया दुर्गा फुजा आरो बे खनसेयावनो मोनसेयावनो ज' जानायखौ आं नुफैनांगोन। बेखौनो खावलायनानै आंनि नैबे दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनायजों लोगोसे बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों रायजो नोंथांमोन, गोजोननाय थाबाय।